खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायनानै नोंथांमोना मिन्थिखादों आं बहा फैखो मैया जोङो न'आवहाय फैदों मोनायावहाय हरखाबैनो फैबाय हरखाब माने आइखौ दोनफैनाय हिसाबैनो फैबाय आरोना जोङो ओमफ्राय लोगोसे गामिनि भाइबखौ एसे लानो थाखाय फैबाय गोजां बोथोरनि भाइबखौ गथ'फ्राबो सिखारबाय बिसोरसो सिगां सिखारखायो नालाय ओमफ्राय गोजांनाया बिराद गोजांदों निहिर सिरिगासिनो दङ बायरायावहाय आं नायनोसै दायो न'आ माबायदि हालोद जानानै दङ जों गैयियावहाय माने जोंनि बिबार बिफांफ्रा माबायदि जानानै दङ बेखौ नोंथांमोना देखायनोसै मैगं थाइगं बारिखौ देखायनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै बोरै बिसोरलाय बेयाव दं बिल्डिंआव टाइल्सआव ए नै बोथोरखौ नायदो नोंथांमोना खुवा खुवा निहिर गोलैगासिनो दङ आयै आंनि रज फ्लावारा नै वाव गोलैजोबनानै दङ नै सिरिजोब्बाय ओरैजाय मा बियो बाला अन्थाइ लाबोनानै दोनदों लामा बानायगोन नालाय नै गामिनि गानसना आंना गामिनि गानसननो समपाया मारै जानानै थाखो ओरैजाय थांसै बैथिंजाय थांसै बिसोर मालाय बिमादै बिबैमोननावहाय दंहैयोनो खिन्थु बिसोर मोखांबो सुवाखै जायाखैबो बेनिखायनो बिसोरखौ लाबोफिननांगोनसो ओमफ्राय दाहाय आं देखायगोन र' जोंजों सासे मानसिबो फैफाबावदों बिसोरथ' जायाखैबो मोखांबो सुवाखै नों मोखां सुग्रोदो मोजां मोनबाय न'आव फैनानै आंना फुला फांसेबाय नुवाखै आङो दासो ओंखारदोंना नोङो हमसिक जाथारदोंमोन ना हमसिक नङा गार्डेन सिकसो आया अखा हायाखैना ओंखायनो आयो थैमारबाय नै माने गोसोम गोसोम जादों बे बिलाइआ मैला नांनाय ना नै बेफोर जाहो जाहो मोजां जानानै दङ नारेंखला देग्लाय गैयालै बेफोर जाया ओमफ्राय फिथा जाया नै थानाय नंला बेयो आइ थिंक नै बे बारबाय बगिन बिलाइआ बारजोब्बा मोजां नुगोन ओमफ्राय नै बेबो जोंना थिगैनो दङ बारनानै दङ आरोना खिन्थु हायानो बिराद रानस्राव जाबायना गोजां बोथोराव बेनो प्रब्लेमा ओमफ्राय नैबे मानो बिदि जाखो जोंना टार्मिनेलियाया बिलाइआ मानो बिदि जाखो गोथाङा कालारा मानो बिदि जाखो जालांगोन इयो कालारा एसे बेलेगदां नै रसा नै पिंकआ जि मोजां बारसिगोन बारसे ओमफ्राय नै जोंना मैगङा मालाय जाखांनानै थैखांलायबायसोदां नै बिबार बारजोब्बाय लाइफ्राबो लाफायाबो बैहाय आलुआबो गैलासो नै फान्थावा थाइबाय बेनोसै जोंना गार्डेननि लुकआ बिदि जानानै दङ आरोना ओमफ्राय दिनैहाय थिगानो दङ माने हाग्रा बांद्राय रज'खाया नालाय गोजां बोथोरावहाय ओमफ्राय बैयो देरबाय देरनाया ओमफ्राय गोजा जाथ'वाखैनो हानानै होबा गोजा जाफिनसिगोन आरो बेयो सिजियामा ओमफ्राय नै आङो बे गेजेरावहाय बिबार बारनाय बिफां गायगोन सानदोंमोन बाट जोंनो गैया दा मारै जानांगौथाय जालाय नंला आरो बैग्रिखौबो मानसिफ्रा जालाङोनदां नै बेलाय मारै जाखो बेयो गोजां बोथोरखाय थांगोन थांनायालाय थांबाय अलरेडि गुदिया थांबानो जायो ओमफ्राय नै जोंना बैग्रिखौथ' बांसिनानो सरस्वती फुजा जाखांब्लासो जायोना नै जानोबो जाथ'खायाखैदां बांद्राय खायफा मोनबावबायसो नै ओमफ्राय नै जोंना सफारियाथ' बे एनि टाइम थायबाय थायो गोथावसिनखाया बाट जोंसो जानो रोङा ओमफ्राय नै ओरैजायनि लाइआबो बिबार बारजोब्बाय नै बेहाय कालार फुनजोब्बाय आरोना सुनै फुनजोब्बाय नारेंखल बिफाङावहाय आलदा नुबाय भिउखौनो आलदा नुखायो गामियाव फैबाथाय टाउनावहाय जोङो मोनसे रुमावहायनो खालामबाय थानाय जादोंमोन ना अबेहायबा थांनाय मानाय बिदियावनो बाट गामियावहाय माने बिथिं थांलाय माने भिउ आलदा जायो आरो नै मागोआवहाय एबार बै मानैया आरो मासे दङ बेजों लोगो सेटेप जासिगोन बिसिनि खिनायखौबो नायनो हालाना जोङो बेहा आलु दंमोन बुरना नायनांगौमोनलै नै मुला गोजा बियो बिराद जाखाथारदों आरोना बैथिंजाय अलकबिसो होनलायलांसिगौमोन आं बान्दा कबि गायदों नै बैथिंजाय दिनै मोनजागोन नामा दाउहाय दिनै दाउ मोनजागोन बा गोसोमानो बुरजा जाथारबाय माथो फानजोब्बायनो ओमफ्राय दाख्लैबो नै दाउफ्रा
जिफोरखौ हजों बिराद आखाइजों सुबाय नालाय ओंखायनो सुनो गोनां गैयाबाबो सुबावबाय आङो वाशिं मेसिनावहाय दायो लामसै मैया हरावनो सुदों आङो दायो लामसै सान्दुं एसे दुंबा हामगौ थांनाय समसिम एसे रानफुनला जाबाबो लांनो हानायनि ओरैनो वाशिं मेसिनाव सुनो लुगैनानै सुखाथारदों आं मारै लांनो बेखौलाय लांनो हाया Good No बिथिं थांनाङा होनबाय नालाय थांसिगोनसो आरो बियो आयौ दायो दा सानसे सालायगोन खेबलायो जाबाय दा मैला नै बेरे फुंजानि दा मैला जागोन ना गस्लाफोराबो गैया बिदिबा गोलैगोन मामा नै माबा दङ औवाया नै गबाय जिरायबाय दानाबा मैला जाखाबाय बे नै ओरै फैदो सिथ्लायाव फैदो फै सासे मानसि फैबादों जोंजों बोरै नै बियो फार्स्ट टाइम उदालगुरि फैदों बियो मैया मोनायावसो देखायबोबाय उदालगुरिखौ दायो सानावहायसो देखायनोसै आरो बेखौ गामिखौ हारसिं नङा फै अह फैदो फै मामा फै एनना फै दानिशा गसंदो इसोर रोंखानानैनो जा देखायफ्लानो रोंगौ बियो दानिशा गसं नै गामि फैनाय लोगो मैला जाजोबखाबाय बिसिनि गस्लाया माने हुख'नो हालायै मैला नै लै बिबार खाबाय नोंबो खानोसै आयो मम्मा बिबार खाबाय बिदिमा आयो बिबार खाबाय बिलाइ खाबाय बिबार हल आंनो हल थेंक इउ दैसिगोन बिबथियाबोलाय अबाव मैलाखौ बामनो बेयो नै ओरैसो लाबोबाय गायफिननांगोन एभकाड'आ आं लाबोथारफिनगोनलै राजानि न'आव फैनायनि रिजोना बेनोमोन वाटारिं फैयाबा आं एभकाड'आसो अन्थ'बाथ' थैबाय आं एभकाड'खौसो बोरैबा मोनबाय थैनायखाय गायफिननांगोन राजा आइ बाबामोनाबो बेसे मावनो ना सानैल' हारसिं स्कुलबो थांनांगौ बाबायाबो साइकेल गिदिंनांगौ ना मामाने फैनांगोननो बिदिनो गेजेर बिराद एक्सप्लरिं मदाव दङ मानसियाथ' गगा मोननाय गुजुनाय मामा फैदा आयौ गावसो मिन्थिसिगौ मा साननानै गेलेदों बियो ए रोंलालाय थाबैनो रोंलालाय मादैयाबोलो अर सायदों नामा नोंहा दिनै सायनो मोनदोंना बेनोथ' आंहाबो सायनो लुगैदों र' आइया ओरैजाय दाउ गोदागासिनो दाउदै दंलायलायो दाउआ ओमफ्राय दाउआ मेजेम गोनांथारना मालाबानो बियो बन्द' खालामनानै दोनदों आंनि माइकखौहाय अर सायगासिनो बेहा हजों मोना नालाय अर सायनो बन लांखानोसै नामा गोजौआव सायनो गोजौआवहाय सायनोसै सायनाय नामैनो अमाबो सावनानै जानोसै नै गाखोलांबाय सानैबो आइ बिनि सेन्देला रिदिमाना सेन्देला मैला थाबायनाया आं हाला बेखायनोथ' न' सिङाव लांना होनदों गारफिनदो आया ओंखारफिनसै नै बे मा जाखो मैला नै फिथा जानोसै जोङो फिथा आबैमोननाव ने फिथा जानोसै मामा दादि थांगोननि बानायदोंमोन ए दे मागो मोनजालाखाय ए मागोआव फैलानो दे टिभिखौनो लागायना होदे गान मोसाथोंसै रानु लगायना होदो ना दे रानु लागायदो ए हगारना होबाबो आं बेखौसो गिदों दे बिफाङा जोंहा ओंखायनो देरबासो लागायनोसै न' सिङाव रानु टिं जोंना नै गार्डेनावहाय पिकनिक जादों पिकनिक रेडिमा तानिशाया सान्दुङाव नै दौदों आं नुनायखौ जा दाउ बिदै बिसिनाबो लकेल दाउनि बिदै आबै संनाय ने टेस्टी ना तानिशा न
मा दंमोन माबायानो हाग्रा जेरावबो लांनो हाला नालाय बिसोरखौ पिकनिक जाहोनो गार्डेनावनो नै ओरैजाय फै गोजान गोजान था नोंसोरो नुले न मालाय independent girl दौजाया न हाबाब न बिसोरखौ बेहायनो थुखैखानोसै ओमफ्राय सान्दुङावहाय ओमफ्राय सान्दुं सायहोनोसै देलायहोखानोसै उन्दुनानै थाथोंसै माने जों दाहायनो थांफिननांगौ नालाय जाखायो मालाय जाबाय जादों होन जाबाय जा नोंना खानाया समायदोंसो मोजांसिन बिदिबाथाय Mama Tanisha ayi sia-sia sudah ngalamin biasa baik Ami ko फोरोंदोंमोन प्लेटखौ मोजां हमबाय नै नङाबा ओरै खोलैना लायोमोन मामा ओरै फै नै दिमायाबो लाफा आलु बुरनो फैदों आबैजों तानिशायाबो नै आलुआ दे बुरद नै आलुआ लाना थांसै जोंहा बेखौनो गुवाहाटीयावहाय बुरद मामा नै लाफाया नोंसोर लाफा सायनाया नै दे मा खायो खादो नोंखौ आलु बुरनो लाबोनानै आं फट' भिडिअ'सो खेबगासिनो रंजालि ब्लगारा उनि र' मोनसे नै फ्रेश नै जोंना आलासियासो संगासिनो दंमोन नै अमाखौ बेबो अरावसो संदों न'आवबा सङोना सङामोन अराव अराव गय हाननांगौ बेदा जाबाय दे गोथाव नुबाय नै जानोसै जोङो माने बे अमायाबो मा जादों दाख्लिनो न'निफ्राय लांनाय गुवाहाटीयावहाय बेरायनानै फैबाय आरोना माने बोथिथाम जानाय जासिगोन दिनै जों बे अमाखौ फोराननाय जोंनो हरदोंमोन नालाय आइया ओमफ्राय बेखौनो जाबायबो जोङो मैयाबो जाबोबाय सबायजों अमा गोरानजों ओमफ्राय दाख्लि माजों जायामोनलाय अमा फ्राय नोरसिं बिलाइजों ओमफ्राय दिनै नै बेखौनो आलुजों मटर होनानै जानोसैलाय आरो दायो जोङो गय हाननो थांगासिनो माने हानग्राया सहैखाबाय ओमफ्राय जोङो माने खनगोनल' आरोना माने जोङो गय खाबारि गोजा नालाय गय मोनजायाबानो थानो हाया जाजायो दा जाजायो खिन्थु राबाय एसे राबाय हानदो दे गोरलैयानो आरो ट्राइनाबो दाल्ला फिथाइया ओरैनो गोरलैना थायो जोंना बैथिंजायबो दङ ओमफ्राय थालिर बिफां दङ बेनि थालिर जायो जोङो अमृत सागर खमलाया आं बेफोरनो बिफाङा गेजेर दङ नै बिदिनो लांजोब्बाय फानजोब्बाय नालाय कमला बोथोराव फैनाय मोनबासो मोनजागौमोन जों गावनो जानो रोङा मिथिगौ थाबा जाया गैयाबा बायनानै जानांगौ नालाय खमला बायनानै बेनोथ' र' दा हानसै माने मानसिया एसे गाहाय नायनानैसो हानगासिनो आइ नायलाय कमला बैनो थाइसे दङ गोमोन मोजांना गाज्रि बेबा आंहा बैथिंसो देखायहरबाय बेयावबो दङ आरो दंमारोसोथ' आरो थाइसे दङथ' बैयाव फांसेयाव नुदां गोमोन दङ बेयावबो खनदो इस दे कमला थाइसेखौ मोनहरबाय आङो थाइनै दे जोङो बिदिनो हानलायनोसै ओमफ्राय खनसै आं जुदि खनाबा दाय जाथारगोन मानसिफ्रा ओंखायनो आङो बेराखौ बे गोरलैबालाय मानोथो हानो गोराखौ माबादोब्रा कमला हानबावदों फानखांनायनि उनाव आद्रा थानायखौ मोनजायो मालिकफ्रा बिराद गोदै जागोन आं बुंखायो गेरेन्टि आङो लास्ट कमलाना बे बिफाङाव माने हारसिं थाबायना बे हासारखौ मोनजोब्बाय बियो गय हाननो फैनो कमला नागिरबोबाय जोङो दा नै हानबायबो जाबायबो खिन्थु उदैया खालि गोजासो जोंना एक्साइटेडआवनो जाजोब्बाय ओमफ्राय कमलाफोराबो हाननायावनो गावलाजोब्बायना बै फांसेयाव दङ होनबाय गाहायना नों मानसिया हानथारनांगोन नोङो मिन्थिखाया आङो एथ' जारौरौ हजों गथ'फ्रा उन्दुखोना माखोथाय मोनथिला दै राजा नांगौ आंनो बेखौ नांगौ बैलाय बै फांसेयावबो दङ नै आयै लेखि आं हानसै नामा आं सना आयै गिदिरथार बैयाव बैनो ओं दा बिदि नागिरलांबाय थाबाथ' मनाया बुंगोन खोमालै
मना हुबै गारबोखै मनाया दंमोनलै जोङो गुवाहाटियावहाय गाबोनसो सहैसिगोन खोमा नै खमलाया जोङो बेसे मोनबाय आरोना थाइसे थाइनैनि लबावनो मेरला मोनबाय खिन्थु गावदोंबो आरोना ओंखायनो जोङो जानांसिगोन गुवाहाटिनि लोगोफोर नोंसोर मोनजागोन ना मोनजाया थिग गैया दे गय लाबाय नै ओमफ्राय नै बेखौ एसेल' लाबाय दायो जों ओंखाम जानोसै दुगैनोसै ओमफ्राय गुवाहाटि थांसै नै एगेन सफैलायबाय जोङो गुवाहाटियावहाय उफ मोखांखौ नायनानैहाय नोंथांमोना मा सानदों बिराद मेंबायना मेंबाय बिराद मेंबाय माने गथ' सानैया ओरैबायदि माने 1 घन्टाथ' मोजाङैनो थाबाय दानिसायाव उन्दुबोदोंमोन नालाय बेनि उनावहाय सिखारनायनि उनावहाय जाबाय आरो घटनाया सानैबो आंजों थानो दा दसेथ' मोजाङै थाबाय एसे थाबाय दसे बिदिनो थाबाय जाबाय माबाय बेनि उनावहाय आरो जालायबाय गाबनाय माने सानैबो थागोन आंजोंनो बाट हारसिं माने सानैबो ज' बामजाया आंजों ओरैबायदि जाबाय घटना गाबनाय मानाय भिडिअखौनो लायासै आं फैनायावहाय ओंखायनो डाइरेक्ट आं नै दायो फुथुखांनायनि उनावसो भिडिअखौ लाफिनबाय सफैबाय मेंबाय बिरादनो ओंखामखौनो जागोन जाया दासो 10ता जाहांहांआवसो जोङो नै फान्थाव एवनानै जानो नागिरदों आरोना जेबो हेभि जाला मानो होनबा न'आवनो जानानै फैखादों नालाय सबायजों दाउजों न'नि दाउ ओमफ्राय अमा बेदर एवनाय गोरान दायो बे फान्थावखौनो एवनानै जानोसै गाबोन आरो क्लास दंबावो फुङावहाय ओमफ्राय नोंथांमोना व्लगखौ नायनानैहाय माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय